गिबि गिबियावनो आङो सयल कनजारभेसन डिपार्टमेन्टनि मानगोनां इएम कर्मेस्वर राय बिथांखौहाय सानथ्र'हायै हामबाय होनग्रोदों। जेब्ला आङो बालागावथिं थांदोंमोन, बे समावहाय बेखौहाय नोजोर बोबाय आरो नुबाय जे आसै आसै लासै लासै लामाया बे दैया जाख्ल'गासिनो दङ। दा बेखौ बिजिरनानै नायनानैहाय लगे लगे मानगोनां इएम साबनो फन हरबाय जे बेबादि बेबादि जे मोनसे लामाया जोबनो थांगासिनो दङ आरो थांलाय फैलाय हान्थिनायावहाय खुब सुबुंफोरा खस्थ' जागोन। दा बिनिखायनो सारा अननानैहाय बेखौहाय माबा मोनसे नोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय सहाय हरनांगौ। थिग बेबायदिनो जेब्लानो बेनावहाय सहाय बिदों, अब्लानो बिथाङा जागोन दे आरो बेबायदिनो डिपार्टमेन्टखौ बियो थिनहरदों। थिनहरनानैहाय सारभे खालामनानै, इमिडियेटलि सारभे खालामनायजों लोगोसे इमिडियेटलि दिनैहाय मथथे एक सप्तानि गेजेरावनो नैबे मोनसे मोजां परिबेसखौ नैबे मानगोनां इएमनि दुवारै जोङो दिनैहाय नैबे मजाथि अर्थात बसाबिल एरिया दिनै मोननो हादों। दा बिनिखायनो सयल डिपार्टमेन्टनि इएम साहखौ सानथ्र'हायै हामबाय होनदों। लोगोसे जोंनि बिटिसिनि चिफ, जेरैबायदि बिसोर एसि मिटिङावहाय डिसिसन लालायो जे इम्परटेन्ट खामफोरखौहाय नेनानै थानो नाङा आरो पाब्लिकनि सुबिदानि थाखाय इमिडियेटलि खामानिफोरखौहाय पाब्लिकनि सहायनि थाखाय खामानि मावनांगौ, बेबादि मोनसे बिसोरहा एसि मिटिङावबो डिसिसन लालायो। थिग बेबादिनो दिनैहाय बिथाङाबो, दिनैहाय इएम साहाबाबो जोंनि नैबे बसाबिल एरियानि जे रायजोफोरनि थांलाय फैलायनि जे मोनसे गाज्रि मोनसे कन्डिसनखौ दिनैहाय मोनसे प्रटेकसननि दुवारैहाय मोनसे रैखाथि होनायखौहाय सानथ्र'हायै आङो बे समस्थिनि एमसिएलए हिसाबै बिथांखौ हामबाय होनो। माजोंहाय प्रटेकसन हाबाफारिखौ मावगोन होननानै? दा बावथ' आर्ट फिलिं जागोन। आर्ट फिलिंनि उनावहाय बहाय बल्डार पिचिंबो बहाय होनाय जागोन। जिहेथु बे दैयासो जाख्ल'दों नालाय आरो लामायाबो दा नोङो जाख्ल'लांजोब्बाय। दा लामाखौहाय मेकआप खालामनो थाखाय बेवहाय आर्ट फिलिंबो खालामनांगोन, बिनिफ्रायसो बल्डार पिचिंखौ होनांगोन, जिहेथु आरो जाख्ल'बावैनि थाखाय। दा बेनिखायनो सयल कनजारभेसन डिपार्टमेन्टआ बेखौहाय स्ट्रंलि दिनैहाय एखे एमारजेन्सि बेखौहाय मा होनना बुङो, बेखौ एक्सन लानायनि थाखाय बिनिखायनो आङो इएमखौबो आरो डिपार्टमेन्टनि साफ्रोमखौबो आङो हामबाय होनो, डिअखौबो होनो, सिएसटिखौबो होनो आरो रेन्जारफोरखौबो होनो। बिथांमोना जेरै आं बुंहरदों आरो इएम साहाबा जेरै बुंहरदों, बेबायदिनो इमिडियेटलि बिथांमोना सारभे खालामनानै नैबे मोनसे मोजां डेभेलपमेन्ट फारसे बिथांमोना दिनैहाय आखायाव लानायनि थाखाय बिथांमोनखौ सानथ्र'हायै हामबाय।